प्रार्थी पुनर्जनजाबो गोबां मोनबाय पाइरना एनएसि समरसिनि प्रार्थी पुनर्जनजाबो गोबां मोनबाय पाइरना बाग्रा लोंलेब एनएसि समर 28 नारगना एनएसि समर 28 नारगना যে ভারতীয় জনতা পার্টি হচ্ছে আং প্রথম সিমি আরো কিল্লা থাতি বাগ মাবো 2008 সিমি आं भारतीय जनता पार्टी खालाय फैया और बिसिङो हायहायनो जों गासिनि नेतृत्वे एडिसि चंमारी इलेक्शनाव भारतीय जनता पार्टीनि बागै खाब्रागै सामटांका हायहायनो 2018 आफराव बाहायनो जों जतनो साख्रि सामटांलाय फैया सरकार मालायखा डेभलपमेन्ट नुजायो যারা লিডার খালাই তংনাय কয়েকজন বরংनो যে डेभलपनि रां पैसा अर्थनीति कायम खालायो बननो जों आंनि व्यक्ति तरफ থেকে बरंनो निन्दा खालायो एलाकानि डेभलपनि कक सागै तेफ्रो बिनन्द बाबु साइथांमोननि हाय जोंनि बरंनो सिरया खोनारया गोबां एलाका डेभलपनि रां दंगो उ रां राव যারা जोंनि जनगण राव नि यागो सकफाया दै लामा कौराव कोनो फनो आं 7.5 बছर रानिं बिसि कमिनार खालाय पर्यन्तबो 3 जरा कुवारखापारनो 28 जरा रहिनो फलि कामि एकय विषय सिसि रुट जों सालायो जों सिसि रुट खालायनाया एकय विषय जोंनि गोबिन्द बाजार टु रथाकानि एसबि स्कुल 1300 मिटार दङ मोनो बर्षब्रों रेजुलेसन रयनाय प्रपोजल रयनाय 3 जरा हारपेव जों हिलाय माथो जोंनि जनगणनि कोनो दाम करै मूल्य करै बरम रमानि करै संगठन पारनि ताखौ बुखुरनो बिखराबाय बिखराखै मा थांसिनाय कोनो दिन जोंनि बिखरा गोनां रां पैसा खावै डेभलप खालायनि सुराहा करै हानि बागै जों जे जोंनि बुबाग्रा न जों वा संनायखा आं अनेक वा संनायखा ब लामाव सोबा थांसिनि बरम मुक्ति मानाय ब लामाव थाङै बिसिनि बरम दफा फियक जांनाय बनो वा संनायखा के अतिप्रा हागो जोंनि बुबाग्रानि लामा याय केबो मोथांजों नायो निगे जत जोंनि कारजावै तंनाय जोंनि भारतीय जनता पार्टीनि हाजावै तंनाय आंनि बिसिंति आं कयनि मसबो हातकमा जागा दे तंनाय भबिष्यत जोंनि बसाबतैनि सालपहरजों तै जोंरै तै फैनि लामा दे हिंनाय हानिबो जारा जे तंरनाय आंनि आवेदन नारगनाय बराव फायनि बागै जोंनि बुबाग्रानि उनक्लाव बसकां बासावै जोंनि हा जोंनि बसाबतै भबिष्यतनो बाहायगै जों गसु कारायतलांमोनो हानि बागै कारजावै तंनाय राव न बाहायनो फायनि बां आं कयजाबो जोंनि रथवा कामि कुवारखाम पार्टी उरासिनि दानबारि बिसिनि प्राय 3500 पपुलेशन दङ ओ 3500 पपुलेशन तंनाय रावनो आवेदन आं नारगो फायदि जों एलाकानो उन्नयन खालायलायनो हिंख्लाय जों जतन खाबाक्सा खुबाक्सा खालायो जोंनि सीएम न कसु काराय रहै हायहायनो जोंनि दानबारि बिसिनो आइगे तांमायखे तांलाय फिजावनो कोनो केबो बुट कांसा फतार बायजादि बीजेपी न जोंनि बसकां बासाजाक दङ जोंनि सार बनो गोबां बुट पाइरावै जों बसकां एडिसि निगो जों हायहायनि जोंनि किला 20 भाग मानो जों तेबो बसकां आगावै जोंनि सखजाक दंमोन तिसानि बागै आं आसक साविनि आने कगनो पायरका जतनो खुनुबायका रुवाग्रा आयो बेलायखे हामबाय दिनै जों कुवार गामियाव गायसन नखला पान्दानि बिसिंते जयनिं प्रग्राम खालायखा दिनै न'आव जयनिं प्रग्रामाव लिडारशिप हिसाबै दङो जयशान्त जमातिया कन्भेनार तेबो अलस जमातिया कन्भेनार तै फाइसौ फाइजासिनि उमेश जमातिया कन्भेनार तेबो बिनन्द जमातिया कन्भेनार बरक 4 जनानि लिडारशिप बाय टोटल 27 फैमिली 88 वोटार तिनी तिप्रामथा पार्टी व बीजेपी आकारै जयनिं खाइफेखा बरनो आं बिलाय खेचिनि पार्टीनि उङै तै चिनि चबानो तै बक्राक खाइनाय हनै फाइमेनि बागै बरनो खा काहाम लामसावगो चिनि चबा तै बक्राक नै हनै आशा खलायबो बिलाय खे हामबाया फर फाइदि जों बरनो खक्तिबो किछा खाना लायबनो बरक माने बावै चिनि तिप्रामथा पार्टी व जयनिं खाइफेखा तिनी चिनारो जों भारतीय जनता पार्टी आंगे 2018 नि सिगां
जों भारतीय जनता पार्टीआव जों सामों खायमानि इनके आंबो एकै अबस्था सारा 7 बोसोर रानिंगो जों बिसि कन्वेनार जों सामों खालायलायले हा खालायमानि बिसिङो अनेक काहाबो खायले हा आपन कहा खायमानि मंकरिका हाय खायमानि सिमिसि जारसि कारण तानि हमने जोंनिवा दानि बिसिवा जों 2018 नि इलेक्शन सखाङो जोंनि एमएलए सा तमा सासनो सा आं एमएलए पास जोंबो ते आनि सरकार बीजेपी फाय हंखे 6 मास के रास्ता पाका खायनि हमनि 6 बोसोर परबो खालायमानिया गे जोंथ' लासि संसांबो कमिनार सामु खाय बेरजागै एलका सामु खुलुमाया गे हानि बावैनो अनेक चेष्टा खायखा जों अफिसारा वाय बिभिन्न रकमाय खायबिना आकयनाय कोन मते खालायला फियाबा ओ ला कायसा खायमानि सि बाहायके बा खायखा हाय वायसा बायनो तमासे सालुति पौ पौ हायगेसि खालाय पैला गे जोंके बनो साजालिया वायसा सावै माया गदुमा माहाबा किसे काहाके खाय मुसुबु हानि बावैनो ते कबांमा बरनि सामु किन्तु ता एमएलए रामपटनो आं हाय होया चिनि अबरनोबो आं हाया आं हुमानि गांके बनि किसु संख बर एलकानि बर टंनै र किसु गुन्दागिरि खायो बरनो सावनि नंगनि कासमनि बहाय खालायनाय किसु संख बर टंगो हानि बांनो बबु बरनि कौनामा बायनो अमाय गता एलकाव थु पराय नस्त फायतों ता हानि बांबै बुसकांगो जों पासलायखा तिप्रा माथाव जों थांलायसिनाय ता खायसिनाय बोले जोंके रां मासाथों मासायाथों आपनो चिनि देशनि हामारिनि बांगैला चिन्ता चिनि बर्तमान राजाले सामुं तां दंख आरो फन थाङै जों सुबालायसिनाय जत जों सालाय वासवैनो दिनै अर जों जयनि खालायलाय फैला हा आं तै बेसेको कबां थया असि पक्षवैनो आनि कौनो अरन पारजा